खुलुमबाय एडुकेशन बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आं अमृत खेरखेटारि फिन लानानै फैफिनबावबाय सोंनाय फिननाय आयदा दिनै बे सोंनाय फिननाय आयदायाव गुबुन हादोरनि आरो रायजोनि माखासे सोंथिफोरखौ जथायनानै गोनांथार सोंथिफोरनि फिननाय होनो नाजानाय जादों। फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ। गिबि सोंथि पिअकेआ मा? पिअकेआ जादों पाकिस्तान अकुपाइड काश्मीर एबा जाय काश्मीरनि हा बाहागोखौ पाकिस्ताना लानानै दोनदों एबा लादों बेखौनो पाकिस्तान अकुपाइड काश्मीर बुङो आरो पाकिस्तानफोराबो बुंनो नागिरो काश्मीरनि जाय खोन्दोखौ भारतआव दङ बेखौ IOK माने इन्डियान अकुपाइड काश्मीर। नैथि सोंथि जापान हादोराव मा दावहायाव एटमिक बम एबा निउक्लियार बमखौ बेरहोदोंमोन? बे जाबाय मुलुग नैथि दावहा। मुलुगनि नैथि दावहायाव आमेरिका जुथाइ हादोरा एटमिक बमखौ बेरहोदोंमोन। थामथि सोंथि नैथि मुलुग दावहानि दैदेनगिरि बेनिट' मुसलिनीआ मा हादोरनिमोन? बिथाङा जादों इटालि एबा इटलीनिमोन। ब्रैथि सोंथि मुगलफोरा आसामखौ बेसेबां खेब गाग्लोबनो फैदोंमोन? मुगलफोरा आसामखौ 17 खेब गाग्लोबनो फैदोंमोन एबा मुगलफोरा 17 खेब आसामखौ गाग्लोबफैदोंमोन। बाथि सोंथि देखतকৈ ममाय डाঙर নহয় बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन? बे बाथ्राखौ आहमनि सान्थ्रि गाहाय लाचित बरफुकना बुंदोंमोन। दथि सोंथि बुकु हम हम करे बे मेथाइखौ सोर रोजाबदोंमोन? बुकु हम हम करे बे मेथाइखौ डक्टर भुपेन हाजरिकाया रोजाबदोंमोन। स्निथि सोंथि WWE नि आबुं मुङा मा? WWE नि आबुं मुङा जादों वर्ल्ड रेसलिं एन्टारटेनमेन्ट। दाइनथि सोंथि भुटाननि खुंथायारि मुङा मा बा अफिसियेल मुङा मा? जों मिथिगौ भुटाननि अफिसियेल मुङा जादों किंडम अफ भुटान। गुथि सोंथि बांलादेशनि खुंथायारि मुङा मा? बांलादेशनि खुंथायारि बा अफिसियेल मुङा जादों पिपल्स रिपाब्लिक अफ बांलादेश। जिथि सोंथि पाकिस्ताननि हादोरारि रावा मा? पाकिस्ताननि हादोरारि रावा जादों उर्दु आरो उर्दु रावा भारतआवबो बुंजानाय मोनसे सोरखारि राव। जिसेथि सोंथि र आरो W नि आबुं मुङा मा? रनि आबुं मुङानो जादों रिसार्च एन्ड एनालाइसिस विं। जिनैथि सोंथि चीन हादोराव मोनबेसे राजखान्थि हानजा दं? चीन हादोराव मोनसेल' राजखान्थि हानजा दं। जिथामथि सोंथि 2022 मायथाइनि फेब्रुवारि आरो मार्च दानाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिया मा मा हादोरसायाव जागोन? गासै मोनबा हादोरसायाव जागोन। मणिपुर, उत्तर प्रदेश, उत्तराखन्ड, गवा आरो पान्जाब बे मोनबा रायजोआव बिसायख'थिया जागोन। जिब्रैथि सोंथि लादाखआ मोनसे हादोरसा ना मिरु खुंथाय ओनसोल? जों मिथिगौ लादाखआ मोनसे मिरु खुंथाय ओनसोल। जिबाथि सोंथि आसाम पुलिसनि मट'आ मा? आसाम पुलिसनि मट'आ जादों जनहित जनसेवार्थे।
16थि सोंथि बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोरसाया मा? जोंनि भारतनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोरसायानो जादों उत्तर प्रदेश। 17थि सोंथि खमसिन सुबुं अनजिमा थानाय रायजोआ मा? खमसिन सुबुं अनजिमा थानाय रायजोआ जादों सिक्किम। 18थि सोंथि 1857 मायथाइनि बिग्रायखांनायखौ इंराजफोरा मा बिग्रायनाय बुंदोंमोन? बे बिग्रायनायखौ सिपाहि बिग्रायखांनाय एबा फाइख्रि बिग्रायखांनाय बुङो। नाथाय भारतारिफोरनि थाखाय बेनो जादों गिबि उदांस्रि बिग्रायखांनाय। 19थि सोंथि दावदैनिफ्राय दाउसा फिसा ओंखारनो बेसेबां सान नांगौ? दावदैनिफ्राय दाउसा फिसा ओंखारनो सरासनस्रा 21 सान नांथारगौ। जोबथारनाय सोंथि एबा 20थि सोंथि असमिया फिल्म उद्योगखौ एबा इन्डास्ट्रिखौ मा होनना मोनथियो? सरासनस्रा असमिया सिनेमा उद्योगखौ जलिउड होननानै मोनथि मोनो। फंबाय बिनानावमोन दिनैनि सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेबाय। उननि समाव गुबुन गुबुन आयदाफारि लानानै आरो सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै नोंथांमोननि सेराव फैफिनबावगोन। गोजोन्थों।